प्रब्लेमाव दङ जों दा जानाय खुनुरुखुम रेसनखौ मोननानै दङ लोमजाजोबलांबाय दिन गुसुजों बिदिनो दै अखा गासोमबाय थानाय दैयाबो जि बायदि खस्थ' होखाबायना। खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौबो बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। दा जों बेयाव थाफैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरियाव दंफैयो आरोना। दा बिथांमोन बिसमुरि गोजोनपुरि गामि ना, बिथांमोननिफ्राय मिथिना लानोसै गुबै जाथाया मा। जाथायखौ खोन्थानो हागोन ना नोंथां? जाथायाथ' जोंहा माने दाख्लैनिफ्राय जुब जुब अखा हानायनि जाउनाव जोङो मैयानि थांनाय हरनि 9टानिफ्राय जोंनि बिसमुरि गोजोनपुरि गामिनि न'खर माखासे 36 घरखौ जोङो लोमजानानै दा जोङो माखासे खिनि समाव हास्लाबैयाव मोनानि समाव जोङो बाजाराव थाहैनांगौ जादोंमोन। दा जोङो बाजाराव थानायाव जोंनिनो इस्मालिगाव महनपुरनि बिसिडिसिनि चेयारमेन सारा नुनानै जोंखौ गावनिनो अफिसाव बिसिडिसियाव जायगा होनानै दा जों बाहाय दंहैयो आरोखि। जों दा रिलिफ जानानै दङ। दाथ' जों नुनो मोनदों दा इयाव दैयाथ' बारा गैला, ओमफ्राय बेसेबांसो गिदिर गोजौ दैया देरदोंमोन? दैनि गोजौखौथ' जोङो बुंनो थाङोबा दा जोंनि दैनि गोजौआ मिटारखौथ' आं बारा हिसाब रोङा, आंनि नुनायाव माने 7 फुटसो गोजौआ लोमदों आरोखि जों थानायनिफ्राय। होमबाथ' माने नोंथांमोननि जानाय बायदिसिना बेफोर मुवाफोरखौ बोखांनो हास्लाबासै? जोङो बुंनो थाङोबा बेनिफ्राय जोङो खालि मानसि सौहैदों, ओमफ्राय अखानायै जों जा थाबथादों बेखिनिखौ जोङो जि जोमखौ गिसि गिलायैबाबो बोथ्रोदनानै लांनाय जादों मोननायखिनिखौ, खिन्थु माखासे सम्पतिखौ जों मोननो हायाखिसै। ओमफ्राय बे दैबाना जानायनि गुबै जाहोना? बे दैबाना जानायनि गुबै जाहोनाथ' बुंनो थाङोबा जोंनाव गोबां अखा हादों। बे अखा हानायनि जाउनाव जोङो हरनि समाव हानाय जुब जुब अखा हानायाव बे दैबानाया जोंनाव जादों। आरो माखासेखिनि गुबै जाहोना जोंना बे दैया इसिबां देरनाया जाहैबाय जोंनि आफाङाव स्लुइस गेट दङ। बे स्लुइस गेटखौ जोङो माने अखानायै फुङाव नायनायाव जोङो नुबाय स्लुइस गेटआ गासिबो टटेलि बन्द', माने बे दैया थांनो लामा मोनाखै। बेनि थाखायनो बे दैया नारखोनानै जोंनाव बेबायदि उसुबिदा खालामदों आरोखि, प्रब्लेम खालामना होदों। नोंथांमोनाथ' दा गोबां प्रब्लेमाव दं जानांगौ? जोंथ' दा फुरा प्रब्लेमाव दङ, जानाय थानाय। जोङो बुंनो थाङोबा नै दहाय फुङावबो दैया एसे दावखोबावदोंमोन, बेनिफ्राय जोङो स्लुइस गेटखौ नायनानै एसे खेवहैनायाव दा रानफिनबाय आरो दैया। दाथ' दैखौ एसे राननाय नुदों। दा नोंथांमोनाथ' गोबां प्रब्लेमाव दं, ओमफ्राय बिनि सायाव दा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनाव नोंथांमोना मा खावलायनो सानो? जोंनि प्रब्लेमखौ नायनानै सारमोनाबो एसे एनै नुहैबाय जानो हागौ बा मिथिबाय जानो हागौ। जोङो दा जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनाव जोंनो बाहाय मोनसे थानो जानो हानायनि सुबिदा बायदि जोंनो मोनसे बल्डार प्रटेक्सनफोर होयोब्ला जोंहा एसे थानो सुबिदा जागोन। आरो जोङो नैबे आफांनि स्लुइस गेटफोरखौ एसे नाङै समाव जाहाथे खेवनानै दोनो, आरो गोनां समाव फांनायखौ जोंबो इसेबां सुबिदा मोना। आरो बे दैया नांगौ इसिबां लाङोब्लाबो जोंनाव इसिबां मानि प्रब्लेम खालामखाया आरोखि। दा नांथारैयाव बे स्लुइस गेटखौ फुरा फांनायाव बे दैया जोंखौ प्रब्लेम खालामनाय जादों आरोखि। दा बेसेबां न'खरसो जागोन बेबायदि प्रब्लेमाव गोलैनाया? जोंनाव दा बुंनो थाङोबा 36 न'खर दं। 36 न'खर? दा नोंथांमोनाथ' नुबाय इयाव दा जेबो दैयानो गैला, माने नोंथांमोननो जों खोन्थागोन आरोना बेफोर गासिबावबो माने दैया लोमजोबदोंमोन आरो। बे नोंथांमोना नायनो हागोन, बेयाव इन्जुर दं, इन्जुरा नै बेसेबांबा गोजौ, बे जेरै बेसेबां गोजौ मा होनो गिसि नुदों बेसेबां लोमदों आरोना। होमबा नोंथांमोना सानना नायदो बेसेबां खस्थ' जागोन बिथांमोना गावसिनि जानाय लोंनायनि मुवाफोरखौनो माने बोखांस्लाबनो हायाखै आरोना। जों माखासे भिडिअ क्लिपखौ सिगांनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनसिम देखायना होगोन स्क्रिनाव। नोंथांमोना इयाव नायनो हागोन दैबाना जानाय जायगाया बे गोजोनपुरि रिलिफ केम्प आरोना। पस्ट अफिस बिसमुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पुलिस स्टेसना क'क्राझार, बिटिआर आसाम, पिन नम्बर 783337 आरो गासै 37 न'खरफ्रा बेयाव दैबानाजों मोगा मोगि जानो गोनां जादों आरोना। गासै बैसो जानाय सुबुंफ्रा इयाव 119 जन मानसि दङ, आरो उन्दै गथ'साफोरा 37 माने 37 जन दं आरोना। टटेल 152 जन दङ। स' नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बार होदों बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार होना होदो आरोना। नोंथांमोना बेयाव कल खालामनांगोन 9954873373 आरोना। नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनो हागोन, आरो जों स्क्रिनावबो होना होगोन। स' माखासे बाथ्राफोरखौ जों बिथांमोनाव सोंगोन। स' मादैमोन नोंथांमोनाथ' गोबां प्रब्लेमाव दं? बिराद प्रब्लेमाव दङ जों दा जानाय खुनुरुखुम रेसनखौ मोननानै दङ, ओमफ्राय दा गाननाय जोमनाय मुसारि सिजोब्बाय, गासिबो गोदाव सोराव जानांजोब्बाय। जों बिराद खस्थ'आव दं आरो दा खुनुरुखुम ओंखाम रेसनखौ मोनजानानै दं आरोखि जोङो दा। ओमफ्राय प्रब्लेमा बेनो आरो। ओमफ्राय नोंथांमोननो रावबो हेफाजाब होफैथ'वाखै नामा दासिम? हेफाजाबा बे रेसन
रेसनानो सफैनानै दं आरो दा बे गाननाय जोमनायनि फारसे जेबो गैथ'आ आरो ओमफ्राय नोंथांमोना दा मा खावलायगोन खावलायनाया जों न' फारसे गासिबो खहा जालांजोब्बाय जोंनि गाननाय जोमनाय फारसे खहा जालांजोब्बाय दा एसे सारमोनहा प्रमद बर'मोनहा एसे अननानै मा हेल्प होयो बेखौनो जों लुगैयो आरोखि जोंहाथ' अनेक न' बांफ्रा खहा जाजोब्बाय दाउ अमा गासिबो देहा सोलेर गासिबो प्रब्लेमाव दं आरोखि जोङो दा ओमफ्राय दैबानाया सिगांबो जाखांबायमोन नामा जानाया सिगाङाव दाजों खनथाम जाबाय आरो बै गेजेरनियावहाय खममोन दा बांसिन जादों आरोखि बांसिनाव दं ओमफ्राय जेनेबा बेयाव नोंसिनि दैबाना जानायाव मा खहा जादों बांसिनानो खहा जाजोबनाय न' बांनिफ्राय सुरु लानानै आरो दाउ अमा गासिबो अमा मोसौ गोदाव सोराव जानांजोब्बाय आरो ओमफ्राय जेनेबा दा दै लोमबाय बेनि जाहोना मा जाहोना मा माने बैयाव सुइस गेट दं नालाय उनावहाय ओमफ्राय सुइस गेटआबो खामानियाव गैया होनो मानसिफोरा ओमफ्राय ओरैनो जोंखौ खस्थ' होनाय जाबाय आरो खोनानाय बायदिबाथ' माने बे सुइस गेटनि बिगोमा रावबो गैया होननायबो खोनादों नंगौ बेखौथ' जों गुदि खिथा मोनथिजोबला ओमफ्राय दा माने बे सुइस गेटनि थाखाय माने दैबाना जायैनि थाखाय नोंथांमोना मा खावलायो बे सुइस गेटखौ माबा खालामनांगोन जेबो खामानियाव गैखायाबा सिफायनांगौ आरोखि बेखौ सिफायनांगौ सुइस गेटखौ खामानियाव गैखायाबा मानो ओरैनो जोंखौ खस्थ' होनाय जागोन आरो जोंना थानांगौ जायगायानो बेनो खाथारबा जोंहा राहाखौ लाथारनांगोन बावनो थानांगौ जोंहा जेबो उफाय गैया बेनो जोंनि जायगाखा थाथारनांगौ जोंहा बावनो जोंनो राहाखौ होथारनांगोन आरो माने दा जोंथ' बांसिनानो बेमारि सुबुंफोरखौ नुदों बेयाव माने जानाय थानायफ्रा बोरै हां लानाय बिदिनो माने प्रब्लेम माबाफोर जादों नामा प्रब्लेमाथ' दङ बिदिनो बोथोराबो जिबायदि जालांबाय लोमजानाय मानाय ज'जि जाजाय थानांजोबनाय जाबाय नालाय लोमजाजोबलांबाय दिन गुसुजों बिदिनो दै अखा गासोमबाय थानाय दैयाबो जिबायदि खस्थ' होखाबायना जोंखौ बेजोंनो खस्थ' मोनलांजोब्बाय लोमजाजोब्बाय आरो मानसिफ्रा दा लोमजानाय मानायनि थाखाय जेबो खबरानो गैफैया आरो दा रेसन एसे होफैदों दालि माइरं बिदिनो थाव साफुन होफैदों आरो गाननाय जोमनाय मुसारिफोरनिफ्रायथ' जेबो उदिस गैया आरो दाथ' कर'ना भाइरासाबोथ' जोबाखै ओमफ्राय बिनि थाखाय मास्क बायदिसिना बेफोरखौ गैया फैथ'वाखै उनाव फैयो ना मायो बेखौथ' बुंनो हाला जोङो स' नोंथांमोनाथ' बिथांमोननि प्रब्लेमखौ मिथिखाबायानो स' नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयनिसिमबो सौहैयो आरो गावजों गाव हेफाजाब होलायलायनो हायो स' भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों